बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दिनै 55थि जोनोम सान। बिथाङा चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रेजर्टआव गावनि जोनोम सानखौ हानजानि मावथि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव फालियो। बिथांनि जोनोम सानाव गोबां सुबुङा बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो आरो बिटिसिनि दाब दाब जायगायाव बिथांनि जोनोम सानखौ हानजानि मावथि सोद्रोमाफोरा फालिनानै गाहाम हामलायनाय बावो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to you. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, Simsa. Happy birthday to you. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद